हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय। दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै मिन्थिखाबाय। बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननो फारि फारि फोरमायगोन। भिडिअखौ जोबजासिम नाय। आसाम गभर्नमेन्टनिफ्राय मोनगोन। रेशन कार्ड गैयैफोरा 1000 रां, लेबारफोरा सासेयाव 1000 रां मोनगोन। नोंथांमोना बेखौ माबोरै मोनगोन, सोर सोर मोनगोन, आं बिनि सोमोन्दै फारि फारि बे भिडिअनि गेजेरजों फोरमायगोन। नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलांबाय था। गिबियाव आसाम सरकारा रेशन कार्ड गैयैफोरनो होगोनखौ सावरायग्रोनि। जाय नखराव एबा जाय फेमिलिया रेशन कार्ड गैया बिथांमोननो सरकारा 1000 रां होगोन, मात्र खनसेल'। बेखौ मोननो थाखाय नोंथाङा जेरावबो थांनांगौनि गोनांथि गैया। आसाम सरकारनिफ्रायनो मानसि फैनानै नोंथांनि गामियाव फैनानै जायनाव रेशन कार्ड गैया बेनि लिस्ट लानानै थांगोन आरो बिथांमोनानो फैसाखौ नोंनो होफैगोन। दानिया फैदो नैथियाव लेबारफोरनो 1000 रां होगोन। जाय बिथांमोना लेबार बिथांमोना 1000 रां मोनगोन, जायनि थाखाय बिथांमोना 21 सान लकडाउनाव खामानि मावनो मोनैलाय बिथांमोननो 1000 रां बेंक एकाउन्टआव सोनानै होगोन। सोर आरो बोरै मोनगोन बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननो खिन्थागोन। जाय बिथांमोना आसाम बिल्डिं एन्ड आदार कनस्ट्राक्सन वेलफेयार बर्डआव रेजिस्ट्रेसन खालामबाय बिथांमोना आसाम गभर्नमेन्टनिफ्राय 1000 रां बेंक एकाउन्टआव मोनगोन। कनस्ट्राक्सन वर्कार रेजिस्ट्रेसन खालामनायावनो बेंक एकाउन्टखौ लाखायो। जाय बिथांमोना अलरेडि एप्लाइ खालामबाय बिथांमोना 1000 रां मोनगोन। नोंथांमोननि गामियावबो सोरबाफोर बेनि फैसाखौ मोनदोंब्ला नोंथाङा आंनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबाव।